पूरा मुखुम के ताबो लानाय खागै पूरा फ्रेश मुखुम के भंगबला तिजा के आरोबो ताबो लायनाय जों मासुं तिफिनाय के बागानाव पूरा मुखुम पे दहा केनावबो जानो मुसुखा हिंखलाय जे मुखुम रक बलंग फायनाय माने बागान दग बहन कसर दं हिंखलाय के नाय माने आसुनो मंखा ताबो तेबो आरो जों बरक लानो थांजा मासुं के नायतोनि फ्रेन्ड बिजो नाय तास्कि खयागै मने नेगले कमंग तिनिया मुखुम माननानै तेबो पूरा दादा तेबो आरो दंगो स्टाडि बेरागा लाको इसिनो बा मुखुम आरो मुइ पेंने बबे सबनो ने आरो नांया या कोन मुइ रुपिया या या तानि तामजा बरराव पूरा नादि के तुइसोसुं ता फैजा तुइलानि बागै वासुंलाय दगा नायसिमा लानाय ना गेरा थैलै दासां लानायलाय अच्छा गज्जा नायलारि इजों साइड दगो बाराय नायगोन गेरा खालामगोन बुजिरो मावजालाय बम्बे बुजिरो मावजानो पता सानदा बबो इदि सबो जानो मुरिया तानो आरो आंखे पूरा उदालानो ये नाय दं से चोक फाय दं ता तो भिडिअ पे तो नोंने बो हट लायो मुया तानलायो और न पेट पूजा खालायनो भाबले मुया माखा दे नै माने पूरा बलंग मुया पूरा बरक तानखा तिनियो ए न पाइलाने के कन्टाक्ट खाइ मानाय बरंग बुद्धि नाय माने हट मुसलाय बन फाइट खाइ दं र के थामि र वालियातै पूरा मुया ताल ताल र वाथमिया के न पाइसाने के न कन्टाक्ट खालाय दे आं बाय एखे आं बिसिं तै न लाने के लाय माने कम रेट बाय के बरं मुया ताबो न माइति जिया दे ताबो न थानाय माने पूरा हबो मुया वासुं तान नायो न किरि लायखाना किरि खिया न थाइम ले थामि ताखाय देना माना फटाय बुसुमरो माननाय माना फटलाय बर फलाय हे हरिपुरा बुसकायो 30 টাকা है ओ दारा बुसुरोनि माननाय रां माने 500 र 1000 मानो ना saya माननाय बर खाना के मुया बर 30 টাকা खाय फंनाय फाइनालि बर हरिपुर बाजार के नर नांखाय के हरिपुर बाजार ब थानाय माने हेके सिनि पारा फैमानाय पारानि मुंके कैलाश नगर अब एरिसी विलेज अब एरिसी बाजार फैमानाय के आंखे ताबगो और वासुं तानि फैमानि नर फैमानो के आसुदि ब्लग रबो खाजिया के नर अनेक काम भिडिअ नाय माने आसले एक्चुअली ब्रक पूरा किरि थांका ब्रक साका जे ब्रक किरि थांका और सिनि फाक डाक्टर बाबू बर सिकिरि माने गय बर किरि थांका साका के बर अनेक किरि जाखा हेपानो ताबो बर बाय कक सालायखा के ताबो तेबो थांसि नाय नायतने भिडिअ ना एन्टाक स्किप हे फ्रेन्ड ताबो के नाय माने ना जों मुइ रक सालाय दङ मु गुदामानि बागै के बरबो मसतो सजतो गुदालाय दङ के अरना जों माइ रक सालायनाय तिनिया के ताबो के हरमुसुनानै नाय दङ नाय माने तामे के राबार चारा पलि बेग बाय जों हरमुसुनाय दङ अनेक कष्ट खालाय याग रक माने तंसि जाखाबो के नाय माने के नरना पूरा भिडिअ आं खालायफुन मागाला तानि के आने मोबाइल चार्ज करे माने बय आसन नाय जतन हमबाय।